हेल' लोगोफोर नै आंना ओंख्रिया सुनानै लाखाजोब्बाय आङो साम' एख'नाय ओमफ्राय नैबे ना आलु गोथाव संनानै जाखानोसै नै बेरेफुंजानि संनाय खावनाय लाहार फाहार जालायबाय माबार संनानै खख'आ बिफां गायहैनोसै साम'खौ एवबाय नै लोगोफोर एख'खानाय 50 थाखा बेयो मेल्ला लाब एवनाया जाबायहाय आंना साम' एवनाया लोगोफोर नै लोगोफोर आंना नै ना एवनाया जाबाय आलु जहलखौ नै आंना आलुजों नाजोंआ रेडि जाबायानो बिराद साइज जाखाबाय एसेल' जबहोनोसै नै ग्रेभियाबो जाबाय बांद्रायबा लाथा जायो आहा आलु जहलखौ एसे सेंबासो गोथाव मोनथारो मानसियानो अस्थासो ओमफ्राय नै लोगोफोर ओरैहाय साम'आबो रेडि जाबायानो दैखौ एसे रानहोनानै खांनोसै संख्रि साखिनानै हेल' लोगोफोर मादैया नै जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया आलु जहल ना मा साम' एख'नाय मैया खांख्ला बादायाव लाबोफादों लोगोफोर साम' एख'नाय मा गोथाव सुनै गोलैनायलै फुगानोबो रोङासै गानाबाथ' बिदिनो टाइमफ्रानो हास्लाबला बिफां गायनो थांनांसिगौ टाइमानो हास्लाबला हाखु दाखु जा गोथाव जादों जि गोबाव सुदों आं ख्रेब मोनजायाखै मोजां सुवाबा ख्रेब मोनजायो सावथालफोरनि माबार जाथारसै जहल आदार टाइमानो हास्लाबला हाजिरा हमहैनांगौ ना आदायाबो जाबाय थाब माबा जादो थाब सोर थाब जाखांसिनो आंजों हाखाया बियो जेरावबो जानायावबो माबायावबो मेजिबो गरग' गारबासो बानलुनो जोबोरैनो गोथाव जादों साम'आ ना फिसा आंबो होनो हाया बियो खर'ल' फिखुमो ना सामफोरनि ना जा गोदै गोथाव मोनजाखायो आं आलु जहलजों बे नाखौ नुबानो लानो लुगैयो दैयाबो गोथावथार जानाय जेरावखि थाङा जानायखौल' मोनबोयो मा खामानि दामानि गासैबो बे जानायनि जोबखा मानोथो जेरावखि थाङा जानायखौल' बायनानै लाबोखायो नामा जा गोथाव
बिराद गोथाव बेना बानलु गोसा ha bagus gosa jangan lah dari gulai kan buka show kaman mana gua bagus gosa balu gosaबो गोथावबो गारनो हाया लाब जादोंलै गथायैनो 40 थाखा ना साम'आ 40 थाखा केजिबा बे एख'नाया 50 थाखाल' फवा मेल्ला बुरजा मोनो लाब जायो 10 थाखाल'सो माबा बे एख'नाखौ नों फवासे खालामनांगौबा जा बुरजा साम' नांगौ जा बागानाव फैबाय बाहाय गायनोसै सोर मानो गोदाव सोरावखा नै दिंखिया दङ दानफायनानै दिंखिया खाना लांसै नै आंनि बागानाव बिफांखौ गायनो सुरु खालामबायहाय दे जावदो आं गायग्रा जागोन बेवहाय दे जाव आंहा बेवाया गायदों नै बेवाय बिजामादै जमा जमिनो गोदाव सोरावखाबा नामा मागोना नामा बेनो रज'नो रोङिनि आखला बेनोखाना नामानो ओरैनो रज'नो रोङिनि जायाखै नों हाबबोथारनांगौ आंनाव हाबबोआ हाबफैबाय होननानैसो हाबफैबाय बै फन हरग्रा जायाखै दे कबियानो आं होनबाय हासार सोनानै दोनथोंसै जों थांसै होननानै बे हाखौ सुफ्रुनांगौथ' बेवाय बिदि नङा बैखौ सुफ्रुनांगौ नैखौ सुफ्रुनांगौथ' नैखौ बिदिखौ बिदि ओरैनो गाया बिदि नङाथ' बिफां गायनाय नेमा बे हाखौ सुफ्रुनांगौ बै गुदिथारखौ सुफ्रुनांगौ दे दे गय जानोसै मेंथारबाय गय जाबाय बोलो जानायनि हाग्रा एसे एवबावनोसै बे दिंखियाखौ एवनानै गालांजोबनांगौ था गान्दा गायफैनांगौलै बेहाय बिफाङाव था गान्दा आरामनो जाबायलै आंना थाखा बिफां लोगोफोर थाखा बिफां थाखा
फाथो बिफां गायनोसै लोगोफोर हाखौ एसे सिफ्रुनांगौ बरिया एकदम थाइसेयाव गिदिर गिदिर थायथारनांगौ दानसैसो जाबाय